हेलौ लोगोफोर खुलुमहरबाय नोंथांमोनखौ जोंहानि न'खराव बरायबाय थोरसि दाखाबाय दख'ना गानला tuh geligan bega lah bena दायो नै स्कुल थांगासिनो नै जि गरम जादो फुङावनो आरो अखाया हाब्रबना होनानै हाका लगायखावना होलायबाय आरो हारखाव खारसि गरमखायनो नै दख'ना अग्रंखौनो गानना फैबाय आंनिया गाज्रि नुबाबो मिथिला माने दख'ना अग्रंआ एसे थान्दा जायो आरोना थान्दाथ' नङा थेवबो दख'नाया लांगाया एसे रोजा जायोना गरम जायो जोंनिया आरो गानबाय थानाय हेबिट गैयाना जोंनिया दख'नाखौ अग्रंखौनो बारा गानखायोना न'आव थाबा दख'ना अग्रंखौनो गानना फैबाय गाज्रि नुबाबो नुबाय आरो बोरैबा मोनो थेवबो गानबाय दायो थांगासिनो दिनै एसे लेट जाबाय माबा गथ'फोरनि एग्जाम दङ माबा कागज जेरेक्स खालामनायावनो कुइसन पेपार जेरेक्स खालामनायावनो एसे लेट जाबाय थांगासिनो दं बे नानिता हाय मामा दिनहर हाय स्कुलनि इउएन एकाडेमियाव होदोंमोन नालाय बेखौ माबा फाइलियावहाय थांनाय बोसोराव गथ'फोरनि बिमाफोरा होब माथो फैदो Nandita मा खबर होननानै ada ओंखाम जाना फैबाय मामा Dalmuk आरो मामोन Dalmuk di oncom ओंखाम नङा दखन Dalingkam दालि मा दालमुग ओंखाम बुंदो बर' नङा बिदि मोजां संलाय दालि दालमुग जानो बिराद मोजां मोनो बे आंबो उन्दैयाव दालमुग पियाज फानलु हानानैसो स्कुलाव ओंखाम जाना फैयोमोन जेबोखौनो नांखायामोन दा बेखौ जानानैथ' दा उदैया सानसेबो मोजां थालिया आं बेनि थाखायनो जाबाय नामा मिथिला आरो उदैयानो गुर गार जाखाबाय थायो गेस जालाय मुलि जाब्ला माहायसे गाहाम जायो आरो मुलि जायाबानो जाफाबिनो मा जागोनथाय आल्ट्रासाउन्डसो खालामना नायनांसिगोन केक लाबोदोलाय लुबैगोन होननानै जानायखौ नोंनि मुङा मा Lembayanनि मुङा थरायना नन्दिता ओमफ्राय नोंनि गामिनि मुङा मा Teteli Fangguri तेतेलि भांगरिबो बेनिफ्राय नोंनि आइनि मुङा मा खोनादोंमोन ना Misra Suspida Paglari आरो आफानि मुङालाय जाबाय नोंजोब्बाय बाग्लायजोब्बाय सोंबाय थायो नालाय बेनिखायनो बाग्लायो आफानि मुङा Musi Sunda Basuputari बेनिफ्राय नों मा थाखोआव फरायो aku नङा दां बेनिफ्राय नों माखौ जानो मोजां मोनो दे Dalmuk नंगौ बेनिफ्राय माबा आसामनि गिबि मन्थ्रिनि मुङा मा दे बोलो Dr. Iwan Zulma मानो मिनिदो भारतनि गाहाय मन्थ्रिनि मुङालाय Narendra Modi Lazidang हाबसो बिदि हाबसो एरसो दोमैलुलु अखाबो गैया सान्दुंबो गैया देग्लायनि बैसागोआवनो बावगारबाय बोथोरावमोन ना देग्लायनि बैसागुआ आं बावगारदोंहाय दोमैलुलु फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फास्राया सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फास्राया
फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बावगारबाय आं बिराद मा बहुत बोरै जादों हा? सिगाङाव रोजाबोमोन मेथाइ दानाबा रोजाबलाना गाराङानो माबा जाबाय थनथराव लांनाय बिदि जाबाय दे जागायदो रोजाबनोबो हाला गोसोफोराबो माने मा देहाफोराबो मोजां जानांगोन ना होमबासो गोसो सिंनिफ्राय मोजां फैयो नङाबा देहाफोराबो दुरबल जाबाय थाबा रोजाबनोबो गोसो दे जाया जागायदो खोनासंनो गोसो जाजोब्बाय गारि सालायनाय मानसिया गान खोनासंनो जोबोद मोजां मोनो दे जागाय लामायाव बरिं नांबोनायखाय रेडिअ'सो गाबोना जाबानि गारिया माबा ब्लुटुथबो लागायनोसो रोङा ना दामासो मिथिया ए नोंनो ब्लुटुथ ना आंजों बेबायदि र' दोंसे रोजाबना होनोसै जायाबाबो ना नोंनि फंसे मिलौहाब गोदै रावा नोंनि जारु गोनां महर मुस्रिया नोंनि फंसे मिलौहाब गोदै रावा नोंनि जारु गोनां महर मुस्रिया होदावरि होसावरि आलावरि बिलावरि नायगिरो आं खाराव माराव सावबादाव नोंनि फंसे मिलौहाब गोदै रावा नोंनि जारु गोनां महर मुस्रिया नेना थागोन आं सना नोंखौ लानानै आंनि सिमां नोंनि अननाया आंनि थाखाय अराय राननो रोङै दैनि जोरा सना नों मानो बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै आंहा जायो फाग्ला सना नों मानो बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै आंहा जायो फाग्लासो बोरबाय नामा आंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ लानानै आंनि सिमां